खुलुमबाय, आं उदांस्रि मोसाहारि। बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 2 जुलाइ 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा मा हाबाफारि फालिनाय जायो, नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड स्पर्टस जार्नालिस्ट डे महरै फालिनाय जायो। गेलेमुखौ जौगाहोनो थाखाय गेलेमु खौरांगिरिफोरनि सिबिथायखौ फालिनो थाखाय बोसोरफ्रोमबो 2 जुलाइआव मुलुग गेलेमु खौरांगिरि सान फालिनाय जायो। मुलुग गेलेमु खौरांगिरि सानखौ 1994 मायथाइयाव इन्टारनेशनेल स्पर्टस प्रेस एस'सिएशना गावनि बोसोरारि फालिथायनि सन्मानाव गायसनदोंमोन। बै समनिफ्रायनो बोसोरफ्रोमबो 2 जुलाइआव मुलुग गेलेमु खौरांगिरि सान फालिनाय जायो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ नेशनेल साइनेस्थेसिया एवारनेस डे, वर्ल्ड इउएफअ डे आरो Special Recreation for the Disabled Day महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमस्रि हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय critical care medicine, emergency medicine, pediatrician, pathologist, general medicine, diabetologist, OBS and gyno, cardiology, general surgeon, neurosurgery, advance laparoscopic ENT surgery department, ophthalmologist, surgical gastroenterologist, neuropsychiatry, onco surgery department, dermatologist, orthopedics, residential medical officer, inter facility unit, physiotherapy, radiologist, histopathological department, urologist, emergency department, CT scan, X-ray, pathology department, vaccinator department. आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948, 9365502048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।